थाफ्लिबना जौ लोंना हिन्जाव खावनायनि सम गेलियाबो सम गेलिया। दा बेवहाय खुगा मेथाइ खनग्राया आरो खुगा मेथाइखौ जायफोर भिडिअ बानायदों बिथांमोना खुगा मेथाइ होननाय लोगो फक होननाय लोगो लोगोनो बेबायदि माखासे जिनिसफोरखौनो दिन्थिखागोन। गुड मर्निं लोगोफोर, गिबि गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो फिन खेबसे बरायहरनाय जाबाय आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर बे समावहाय नोंथांमोननि सेरावहाय आङो मोनसे आपडेट भिडिअ लाना फैदों आरोना लोगोफोर। जिहेतु नोंथांमोना बे मोनसे भिडिअखौहाय सोरनिबा फेसबुकफोरावहाय नङाब्ला इउटुब चेनेलफोरावहाय निउस रादाबफोरावहाय मोनखाबायबो जानो हानाय आरोना लोगोफोर। थ' जियानो जा जायखियानो जादोला नोंथांमोननि सेरावहाय आं दायो बांद्राय गोबाव खालामबाय थालासो सिदा डिसक्लेमारखौ लागायदिनि। नोंथांमोनाल' भिडिअखौ स्किप खालामनाङा, जोबजासिम नायलांदो आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर बे समाव नोंथांमोना मोनथिखाबाय जानो हागौ बै आंनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै दिनैनि भिडिअ मानि थाखाय जागोन, नङा होमब्ला लोगोफोर। थ' जियानो जा आं दायो मेन टपिकआवहाय फैनोसै। दाखालि साननैसो थांनायनि सिगाङावहाय जिहेतु नोंथांमोना नुखादों जानो हागौ ससियेल मिडियायाव मानि थाखाय सोंखारिथिनाय जादोंमोन, नङा होमब्ला लोगोफोर। थ' बेखौनो दिनै जिहेतु आनाया ब्रह्मआ थाफ्लिबना जौ लोंनाय खुगा मेथाइ, बे मेथाइखौ लानानै गावनि मिक्सार खालामनानै खननाय मेथाइखौ लानानै गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों दावराव जागासिनो दंमोन, सोंखारिथिनाय जादोंमोन आरोना लोगोफोर। थ' बेखौ लानानै दिनै बे बड' खुगा मेथाइ संखौ लानानै दिनै जोंनि बिटिआरनि चिफ मानिनां प्रमद बर' साराहाय मा राव लानानै दिनै बिथांखौ फोरमायखो बा बिथां खनगिरिफोरनि सायावहाय मा बिथोनै मा बिबुंथि होलांखो बिथांमोनाहाय। थ' बेखौ लानानै आं दिनै नोंथांमोननि सेरावहाय नैबे मोनसे भिडिअखौ बानायनाय जाबाय आरोना लोगोफोर। थ' जियानो जा नोंथांमोना बै प्रमद साराहाय जिहेतु बाथ्राखौ लानानै फोरमायथिदों बा बिबुंथि होलांदों नोंथांमोननि गेजेरावहाय, बेखौ नोंथांमोना खोनासंलांदो आरोना लोगोफोर। खुगा मेथाइआ बेयो जाबाय फक कालचार बा फक टेल। बेवहाय गोजाम जोंनि जि थासारिफोर एबा हारिनि जि डिस्टिंक्टिभ मोनसे कालचार जोंहा जायखौ बुङो मारायजों गोरोबै। दा बेवहाय खुगा मेथाइ खनग्राया आरो खुगा मेथाइखौ जायफोर भिडिअ बानायदों बिथांमोना खुगा मेथाइ होननाय लोगो फक होननाय लोगो लोगोनो बेबायदि माखासे जिनिसफोरखौनो दिन्थिखागोन। दा बेखौ लानानै आं बारा कन्ट्रभारसि जानांगोन होननानै साना। खालि जेब्ला बबेबा मोनसे जिनिसखौ खनगोन एबा बबेबा मोनसे जिनिसखौ भिडिअ बानायगोन बेवहाय बेखौल' नायनांगौ जों माबा मोनसे बुंनो थांनायाव जाहाथे समाजाव माबा मोनसे नेगेटिभ इम्पेक्ट गोग्लैया। आदारवाइज फक कालचाराथ' बिदिनोखा। सिगांनि जोंनि रायजो जानाय समनि बाथ्राफोरखौ बुङोबा जोंनि माखासे खोथा बाथ्राफोरा जंखायलायनानै मेथाइ खननाय मानाय जोंनि हारिमुआव सिगांनिफ्राय सोलिबोदों। दा पार्टिकुलारलि बबेखौ लानानै कन्ट्रभारसि आं मिथिया। आदारवाइज फक कालचारा जोंनि अराय सम जोंनि हारिनि जि मोनसे गुबै जि थासारि बेखौ दिन्थिबोदों। दा बेखौ जोङो प्रिजार्भ खालामनानै लाखिनांगोन। आरजाथावै मेथाइ आखु दिन्थिनाय आरो आरजाथावै भिडिअ गान मेथाइ ओंखारनाय बिखौ आङो दुखु मोनो। जाहाथे जोंनि जायफ्रा भिडिअ बानायो, फिल्म बानायो, एलबाम बानायो बिथांमोना जाहाथे नोजोर होयो जे जोंनि हारिया मोनसे स्ट्रिक्ट कालचार आरो कास्टमनि गेजेरजों फैनाय हारि। दा मार्केटिं खालामनायनि नामाव, कमार्शियेल खालामनायनि नामाव जाहाथे नांनायनिख्रुइ बांसिन लिमिट बारनानै खालामा, बेखौ आं खावलायगोन। थ' बेनोमोन लोगोफोर, निस्सय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम जुदि नायदोंब्ला थारैनो मोनथिखाबाय, बुजि मोनखाबाय आरोना लोगोफोर। थ' नोंथांमोना जुदि बुजि मोनाखैब्ला प्लिज अननानै भिडिअखौहाय रिपिट खालामनानै नायफिन, अब्लानो बुजि मोनगोन आरोना लोगोफोर। थ' बेनि गेजेरावहाय आं दायो बांद्राय नोंथांमोननि सेरावहाय भिडिअखौ फोलावनो होनानै सानाखै आरोना लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ गोलाव जायोब्ला नोंथांमोना नायनो बरिं जायो नालाय। थ' ओंखायनो आं बांद्राय गोलाव खालामलासै लोगोफोर। थ' जोबथारनायाव नोंथांमोननि सेरावहाय मोनसेल' रिकुवेस्ट खालामनो होननानै सानदों आङो। बे भिडिअखौ आं नोंथांमोननि सेरावहाय लाबोनायाव जुदि आंनि माबा मोनसे गेना गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोननि सेरावहाय बयनियावबो आंनि निमाहा बिबाय आरोना लोगोफोर। थ' जायखियानो जादोंला नोंथांमोना जुदि अननानै आंनि चेनेलावहाय गोदानब्ला प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो जोबथारनायाव बै खनायाव थानाय बेल आइकनखौ नोंथांमोना दाबायना होदो आरोना लोगोफोर, जाहाथे बेफोरबायदि गोदान भिडिअ होयोब्ला गिबियै नोंथांमोननियावहाय नटिफिकेसना सहैनाय बायदि। स' थेंक इउ सो माच। आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन लोगोफोर। बाय बाय।